Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स दिनैनि भिडिअआ आङो बिश्वकर्मानि थाखाय न'आव फैनाया साननै ना सानथामल'सो जादोंमोन ओमफ्राय दायो आंहा शुटिंनि एसे खामानि दङ बेखायनो आं गुवाहाटियाव थांफिननांगौ गोनां जादों ओमफ्राय गुवाहाटियावबो आङो सानथामसोनिल' थाखाय थांगोन आरो ओमफ्राय न'आवनो फैफिनगोन न'आव खामानि दङ स नायलांबाय थादों आंनि भिडिअखौ ओमफ्राय नै जोंहा टुक्लुनि माने आं फैनो गोनांनि बे दिना हरनि मोनसे भिडिअ शेयार खालामदों आङो नायबानो जाबाय नै दायो जोङो थांगासिनो जोंहा टेक्लाबो दोङो नानिबो दोङो ओमफ्राय जोंहा सोर दोङो नायनै माना हरलायथिं सान्दुं दंखा जों खालि गोसोम जादोंल' जोङो दायो रौता मोनसिगोन रौता थांगासिनो आरो जोंहा मामाया माने बेंकआव खामानि दोङो नै बेखायनो जोंहा मामाखौबो लाबोफाबाय दा आदाया लांफैसिगोन बेखौ ओमफ्राय जोङो दायो एसे शुटिंनि खामानि थानायखाय न'आवहा थानाय जायासै आरो साननै सानथामल' जाफैबाय आं न'आवहा ओमफ्राय दायो थांफिननोसै फैफिनगोन आङो सिलभार प्ले बाटना मोनफैनाय होननाय फन फैनाय लोगो लोगोनो खारबोखागोन माने आं गुवाहाटिनिफ्राय बिरनानैबाबो फैनो हागौ आरो जुदि पावारा थायो खुसिदो नानिखौ गारबोलायगोन आङो एकदमबारे नानिया अभारलड जागोन ना बिराद लोदोदोना नानिया बेखायनो ओमफ्राय दायो थांगासिनो ओमफ्राय आं सानदों माने जोंनियाथ' रौतानिफ्राय बिथिं थांजायो देट मिन्स जोंहानि न'निफ्राय जोंहानि लामानिफ्राय रौतानि लेफ्ट साइडथिं थांबाथाय मंगलदै संगलदै बेफोरखौ मोनहैयो खिन्थु जों सानदों मा दिनैयो पुरा स्ट्रेट थांगोन देट मिन्स उदालगुरिनि लामाथिं थांगोन होनना सानदों आरो उदालगुरिनि लामाथिं थांबाथाय मा जायगा मोनलाय बियो बरन'दि ब्रिज बरन'दिखौ नायलांगोन बिदिना सानदों आरो ओरैनोथ' आं नुलांबाय बारा हाबाखै जेनेबा आं भिउखौ बिराद मोजां मोनो बेनिखौ स' नोंथांमोनजोंबो आं शेयार खालामगोन बिदिब्ला थौबाय थादो ना I just realized I've built walls a mile high स' जाय बिथांमोना सिनाया आं बुंना होनो नागिरदों बिथांमोनखौ बेनो जाहैबाय रौता टाउना रौता सारियालिया ओमफ्राय नैबे जाहानि न'निफ्राय माने अरांथिंजायनिफ्राय फैबाथाय लेफ्ट साइडथिं गुवाहाटि थांनाय जायो नैबेथिं ओमफ्राय मा होनो बे स्ट्रेट थाङोबा उदालगुरि ओमफ्राय आरो राइट साइडआवहा थाङोब्ला रौता स्टेशन मोनहैयो रौता रेलवे स्टेशन ओमफ्राय एटिएम बेंकफोराबो बिथिंनो स' बेंकआव जाहा मामाया खामानि दङखाय जोङो मामाखौ ड्रप खालामनो फैदो जों दायो बेंकआव मोनफैबाय बेंकआव हाबहैनोसै थाङाबालाय थांगोन नै लावदुमा जोंखौ लांफैदोंमोन थांसै जों ने आं बेखौ लायाबाबो जागोन दां न' नों थांगोन दा स' जों दायो नै मामाखौ दोनलांबाय मामाया थालांसिगोन ओमफ्राय जों थांनोसै ओमफ्राय नै जोङो बरन'दि थांनो होनना बुंनाया माने जोंनिया लामाया माने चेन्ज जाबाय माने जोङो एसां थांलाय फैलाय खालामबाय थायाना बावगारबोबाय ओमफ्राय जोङो माथिं फैखो खैराबारिथिंसो फैबाय खैराबारिथिंसो फैबाय जोङो ओमफ्राय खैराबारिथिं फैनानै गुवाहाटि बायहाटाथिं सफैबाय आरो माने जोंनिया मंगलदैथिं फैबाथाय बिराद ट्राफिक जाम जायो ओमफ्राय जुदि उदालगुरिथिं फैयो बिथिं बारा गारि खाराना जेनेबा खारबाबो माने बिदि ट्राफिक जाम जाया नालाय ओमफ्राय बेखायनो उदालगुरिथिं एसे थाबनो मोनफैनाय बायदि मोनो खिन्थु अलमस्ट सेमानो माने लामाया गोजाना आंथ' मिथिला सेमानो बायदि मोनो आङो खिन्थु मानि थाखाय एसे सालायग्रानि थाखाय एसे मोजां जायो जिहेतु लामाया एसे फ्रि ना बेखायनो ओमफ्राय उपाय गैला दुखु आंहा दिनै बरन'दिखौबो नुबोआसै जेबो नंला जि दङ बेजोंनो हेपि जानांगौ मानसिया स' या आइ एम हेपि जि उन्दुबोबाय आङो हे खोमसिसो दस' जि उन्दुबोबाय आङो नायलाय बुथब थब जालायबाय
देग्लायाबो उन्दुबाय थादों नानिया उन्दुवाखै ओमफ्राय लावदुमा सलायबाय थादों फैनायावनो आं उन्दुनानै बुथेथे जाना फैजोब्बाय नै आं दायो मोनफैखांनानै आङो फ्रेश जाना लानोसै दे आं शावार लानोसै ओमफ्राय दा उनाव लोगो मोनगोन दुगैखांबाय आङो दायो दुगैखांनानै आङो दख'ना गानबाय एसे जिहेतु दसे खुलुमगोन बेखायनो ओमफ्राय मा होनो आङोथ' दाख्लै न'आवहा थांबाय बिश्वकर्मा फुजायाव ओमफ्राय आङो केमेराखौ बावलांबाय दाथ' आं केमेराखौ बावलांबाय दाथ' आंनि मेन बुस्थु आंनि बिश्वकर्मा फुजाखौ फालिनायनि मेन फुजायाथ' आंनिया फार्स्टआवनो केमेरायासो फैयो बेखायनो आं बिराद दुखु मोनहैदों आरो न'आव थांनानै बावगारहैबाय आङो ओमफ्राय आं सानबाय दायो न'आव फैबाय नालाय मैयासो थांबाय बिश्वकर्माया स' दिनै फुजिनायावलाय माथो आरो भगबाननिथ' बिदि सानखौ जों बानायनासो लादों जेनेबा सानफ्रोमबो फुजिजायो बेखौ बेखायनो आं दायो दसे खुलुमनानै लानोसै केमेराखौ लांफानो बावदोंमोन ना हे प्रभु सनि बाबा आंनि सनाया दोनथ'नोसै आङो लेन्सआबो आंनि बुस्थुफोरा बेटारि सेटारि बख'जोबनोसै नङाबा रागा जोंगोन ना केमेराखौल' खुलुमदो बेटारिखौ खुलुमाखै होननानै बेटारि गैयाबाबो जाया आरो बे चार्जार गैयाबाबो जाया बेखायनो बेफोरखौ खुलुमबावनोसै आरो मायबा थाबावो नामा हे मासो दोननो नांला दे बेफोरखौ ना बेखौल' दोननानै खुलुमसै आङो थुबखो मोनथामनि हमसै ओम सद्गुरु ओम पूर्ण परम ब्रह्म ज्योति स्वरूप बेयावहा आङो एसे खुलुमबाय निमाहाबो बिबाय जिहेतु फुजा दिनाव फुजा होनो हायाखै मा बिखो आं इखो बुंथ'ला बुंनो मोनानो बिश्वकर्मा बाबा खुश हो गया दायो फुजाखौ होखांनानै बिराद मेंबाय ड्रेसखौबो चेन्ज खालामना लानोसै आं मोखाङाव दिनैहाय मेकआप होनाखै फैखांनानै जास्ट दहायनि बे मा होनगोन मास्काराया दोङो ओमफ्राय आइब्र'खौ फोनोमोन आइब्र'खौ फोनाबाथ' जाखाया ओमफ्राय आङो अरिफ्लेमनि बे लिप बामखौ फोनदोंमोन आरो बिदि ओमफ्राय आंनि खावलाया दिनै बिराद सान्दुं खामनानै बोरैबा गोजा जादों आरोना खावलाया ओमफ्राय दायो ड्रेस चेन्ज खालामसै एसां गरमाव आं दख'ना गानबाय थानो हाया प्लिज सरि मोननाङा मा प्लिज सरि मोननाङा जाखो प्लिज गाज्रि मोननाङा सरि होनना बुंनाया प्लिज सरि मोननाङानो बिराद गाजाले ड्रेस चेन्ज खालामना लाबाय दायो थांसै संनो सासे मा खालामदों नायनाय आलु जि गोथाव जायोना इदि फिसाया वाव थेंक इउ बेखौ जाय हाबा लायोना ओरैबायदि लाकि जागोन माने हिन्जावा एकदम सानसेबो संनो मोननाय नङा हौवायानो सङै जाहोगोन बिथाङा ओरैबायदि मोजां माने सासे गुड हाजबेन्ड माने मा होनगोन गासिबो क्वालिटि थाजोबनाय सासे हाजबेन्ड जागोन जाय सिख्लाया हाबा लायो बिराद लाकि जागोन ओमफ्राय दिनै जोंनिया एसे पार्टि बायदि दङ नालाय ओमफ्राय बिथाङाबो बिराद संनाय खुरनाय खावनायाव बिराद एक्सपार्ट उदैया खिन्थु बाङाय पेटला जाहांबाय बिनिया एसे लदा लोगो जानानै बेखायनोथ' आं मा संदो इयो नैबे नानिया मा खालामदों मिथिबायना दिनैयो अमा बिबु जि मोजां जानो होननानै सानबाय पापर बायदि एवना होबाय एकदम रोंथारा आंबो बाङाय क्लास लाखाय अमा संनायाव जागोन दे लाबायगोन अमाजों नैबेजों संगोन थालिर
Lauduma संनो खालायसै बिराद गोरोंलै लावदुमा संनो बिराद गोरों मा होनबावनो खावलायाव सबाय बिमा थानाय मानसिफ्रा बिराद गोरों जायोनो ओमफ्राय दारियाबो इदि मेरायनाय ना इखायनो बिराद गोरों जायोनो इदि मानसिफ्रा ना गेस जाजोबो हले मिथिया नोंहासो गेस जायो ओइ इसां ओरै फुटालायदों मिथिबायदा ओइ नोंसा मा माबायदिथार न' दाख्लै आं नोंसानाव थांबा नोंसा मामाखौ आं रान्दिं-थिंसो नुदोंमोन ओमफ्राय आरो मैया दाख्लै भिडिअ कलाव आरो ल'दादा नुलायबाय बाबाखौ सरि मामाखौ होनफ्लांदों नोंसा बाबाखौ ल'दादाथार न' नोंसा बाबाया हेन्डसामथार बेटातलासो बार'खा फैबाय नामा ब्रा आंबायसा गोथाव जागोनना जायालै मैगङालाय गाहाम हालदैखौ खम नुदों आं लाइक होनायखाय खिन्थु रियेलाव हालदैया बारासो जादों बारा माने मिडियाम आरो दा नायनोसै बिथाङा माबोरैहाय जायो ओमफ्राय नै दैखौ होबाय मैगङावहाय मा होनो नै खावलायाव इदि मेरायनाय दारि मेरायनाय थानाय मानसिया गोथाव संनो रोङोनो ओमफ्राय नंगौना नङा मिथिया दे खोनादोंसो ओमफ्राय मा होनो गोथाव जागोनना जाया दा जागोन खोमा इदिनो एखे सङो आरोना इखो माबाफोर बायदि मा होनो आलु होनाय बायदिनो आरो पियास होबाय बेदर होबाय दसे एवबाय एवनानै बानलु संख्रि होबाय बास दै होबाय मोनबाय रोसि रानहोबाय मोनबाय जोंनिया आलुआबो मोनबाय आलु फ्राया बरिया बिदिसो संना होबाय थाग्रा लोगो मोननांगौले आरो बिथिं अमा बेदरदो थालिरदो नै आं बिराद जानो लुगैबाय एसे साखिनायनि एसे साखिनाय मानदे प्लेटा साखिनायनो बेखौ आं गोथाव जागोन जायाखै सना तामाम अमा बेदर नैलाय खुदै गनायखौ नुदों ना बे मानसि खासेया अमा बेदर होनबा माने लोमजाबाबो थांखांबोगोन रखम जाखायो आरो ओरैबायसा अमानि फाग्लि बे जानोबा आं दायो जागोन माने मेजेमजों बे थालिरा बिराद गोथाव जादों जानो नोंथांमोनाबो नों जाबा गोथाव ना दिनै लास्ट हराव ओंखाम जानोसै शुटिंनि थाखाय एबार रान्दिं जानो थाखाय ओंखाम जाला दे आं बुंखादाव गरगर बेदरबो जानो मोनखाया दालाय जानो फैबाबो गुसुं जाबाबो नाङा आं बेदर गैयाबा जाया आंनिया नानि बेदर संनो मोना दे गाबोननिफ्राय अ नोंगौथ' बा बेदर जानो मानसिया हामा नोंसोरो ताबनांगौ हारा आयौ दे जादों गोथाव जाबाय दाबा बा संनो रोंखागोन नालाय ओमफ्राय आरो मोनसे स्पेशल आइटेम आंनि थाखाय one of my favorite dish नाङालै नोंनियाव खारै आं जाया खारै होनाय नारें माबाखौ ना गोरान बाथोनखौ इमान गोथाव जायो ओमफ्राय नै बारा गेब्लेहोनाङा दे वाव माथाखौ जानोथ' थै जाया माथाफोरखौ जानोल' मोनसे जाया मानसि रायख'लै खुगायाव सबाय बिमा थानायफोरा बिराद रायख' जामारदांलै नै आलु फ्राय दायो ओंखाम जानोसै जोङो ओमफ्राय मा होनो अमा बेदरजों थालिर ओमफ्राय ओंखामफोराबो खुरखांबाय ओमफ्राय नै ना गोरान बाथोन स' जों दायो जानोसै आंनि ओंखामानाय बेसे बुरजा जाबाय माबासो नांगौ आलु फ्राय मोनसे सामस होलाबलाय माने स्पन्ज गोथाव जाखादों Thank you. This is my seat. ना गोरान बाथोन बानाय देखला डेन्जार गोथाव जादोंलै माबायदि जादों आं संनाया गोथाव जादों ना डेन्जार रोंमारगो बिराद रोङो ना रोंखायो आं
आं बिराद गोरोंखा नै दायो जों गाहायावसो फैदो ओंखाम जाखांनानै ओरैबायदि जाबाय उदैयाथ' बेसेबा गिदिर जाखाबाय बेखायनो दसे सासेयाथ' खारबायानो ओमफ्राय बिराद लदा जागोन ना ओंखायनो हे मारखाबि नेকি मिमिक्रि কৰি আছা साला एक सरखाबि पलि এই दिबा এই सिगांनि भिडिअ नुगोन जोंनि बेयावनो थायो आरो एपार्टमेन्टआवहाय बिराद दुस्थुयो माबा माबि होनबाय थायो आंखौ जंखायबाय थायो बेखायनो ओमफ्राय मा होनो जोङो दायो फुल एपार्टमेन्टखौनो गिदिंजोबगोन पुरा बाउन्डारिखौ गिदिंजोबगोन ओमफ्राय एसे डाइजेसना मोजां जानायनि आरोना एसे थाबायना होनांगौ ना ओंखाम जाखांनानै बेखायनो स' दायो थाबायलांबाय थानोसै ओमफ्राय नै आं लाइटआव थानासो होन्दोंमोन नै इदिबाथाय खोमसिसो आरोना रावबो गैया नै मोदायनि बायदि मा होनदों मा जाखो अनसो नायनाय गारि खोमादि लाइट जोङोनानै दोनबाय थादों बिदिनो अट'मेटिक खोमायो गारि गैजा रोङि नालाय मिथिया बिथाङा गारिखौ माने अन खालामनानै दोनलांदोंना ओमफ्राय लावदुमा होनदों आरोना माने गारिया बिदि अन थाबाय थाबा मा जागोन बेट्रिनि हालोदा बिदि होननानै ओमफ्राय नै जोंनि एपार्टमेन्टआवहाय ना जि मोजां मैथ्रु बिफां दङ मिथिबायना नैबेबो मैथ्रु बिफां ओमफ्राय आंनि सिगांनि भिडिअखौ नायदोंबा मिथिगोन नोंसोरो मा होनो मैथ्रु बिबार मैथ्रु फिथाइबो मोनजायो ओमफ्राय बेयावहा बहुदता बुस्थु दङ नोंनियाथ' नोंसा बाबा बायदि पेटलाटा जामारदो नोंसा बाबायानोथ' बिराद गपसथार दाख्लै खेबसेयाव थांनायाव आं फिसासो नुदोंमोन मियाना दाख्लै भिडिअ कल माने एसेबां लदा नुखोथाय थांगासिनो नानि मोना जाखायाखै इमान मोदोम फिसाबाबो थिगसे जायो बियो लदाखौनो जाया मालायसो आं दसे थाबायना लानो दे स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय ओइ नङा आं मोनसे खोथा बुंनो हा दोननायनि सिगां माने आं बिदि सानो आरोना माने आंहाथ' जानाय लोंनायाव बिराद सक ओमफ्राय खुगायाबोथ' बिराद लुगैयो खिन्थु रानथें जाजानो लुगैयो माने स्लिम फिट जाजानो लुगैयो आरो बेखायनो आं मा सानो जेनेबा खुगायावल' इदि जानानै इनिफ्राय फुटा आरोना माने इनिफ्राय गुदुं इदि पाइप थानानै बेलेग बाल्थिं बायदियावहा बा प्लास्टिक बा जिखुनु मोनसे दोनजानाय जायगायावहा इदि पाइपा इदि जरा थानांगौमोन आरोना होमबाना खुगायावल' जाबाय थादो जानो लुगैनायखौ ओमफ्राय उदैयाव थाङाबाथाय फेट जाला होमबाना स्लिम फिगार थासिगोन इदि आरो बाट बेबायदि जानाय नङा बिराद दुखु जादु सादु रोंनायमोनबा खालामना लागौमोन